जों दिनै सोंनाय बिदां सेद' सुमेदनैनि आद्रा सोंथिफोरखौ सावरायगोन। माखासे सोंथिफोरखौ जोंहा सिगांनि भिडिअआव सावरायखांबाय। नोंथाङा नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दं, हाबनानै नायहैनो हागोन। दा जोङो दिनै 4 नाम्बार सोंनायनिफ्राय सावरायगोन। दा सोंथियाव दं, होनाय दं HCF 306 655। थारमाने नैबेनि HCFआ जोंना 9 होनाय दङ। बिदिब्ला जोंहा मा दिहुननांगौ? एलसिएमखौ दिहुन होननानै बुंदों। अब्ला जों फिननायाव माबायदि लिरनांगोन? होनाय दं HCF, जिहेतु जोंना होनाय दङ नालाय बेखौ जों लिरनानै लाग्रोनांगोन। दा जोंहा मोनसे फर्मुला होनाय दङ, बे फर्मुलाया जाहैबाय नैबे HCF इनटु एलसिएम। नैबे होनाय अनजिमानि एलसिएम आरो HCFनि सानजाबगासेया दा नैबे होनाय अनजिमानि सानजाबगासेजों समान होननानै जों मिथियो। थारमाने जोंहा फर्मुला मोनखानाय दङ। दा बे हिसाबै जों बेखौनो बाहायगोन। जों मिथिगौ दि HCF इनटु एलसिएम मोननै अनजिमानि सानजाबगासे। जिहेतु जों मोननै अनजिमाखौ मिथिगौ, बिनि HCFखौ मिथिगौ, जों जास्ट माखौल' मिथिया? एलसिएमखौल' मिथिया। दा बिदिब्ला जों बिदि बाहायगोन। बिदिब्ला HCF इनटु एलसिएम मोननै अनजिमानि सानजाबगासे 306 इनटु 657। दा इमप्लाइज एलसिएम, दा नैबे जोंना ओरै गाहायाव थांगोन रानग्रा हिसाबै। दा जों दिहुनोब्ला बेखौहाय जों बिदि मोनहैगोन। खालामनानै नाय, लिरथार, होमब्ला साबसिन बुजिगोन। बिदिब्ला जोंना HCFआ मा जाहैखो? माबा एलसिएमआ जोंना मा जाहैखो? 2236। होमबा जोंना फिननाया मोनहैबाय। जोंना बेनो एलसिएम। बिदिब्ला बेवहाय लिरदो, थारमाने बिनि गाहायाव लिरदो। बिदिब्ला एलसिएम 306, 657 equal to 22338। अब्ला सोंनाय बिदां सेद' सुमिद 2नि 4 नाम्बार सोंथिया जोंना जोब्बाय। दा जों गुबुन मोनसे सोंथि 5आव आवगायनोसै। जोंहा 5 नम्बर सोंथियाव मा दं? जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 6n अनजिमाया लाथिख' सानजिमाजों जोबनो हायो ना हाया नायग्रोम। थामहिनबा बेवहाय मा होनना बुंदों? जोंना नैबे 6n, दा नैबे n नि जायगायाव जों जायखिजाया अनजिमा, जेन'बा लाथिख'निफ्राय जोङो ओरैजाय जोबथा हायजासिम, जेनेबा मिथिंगा अनजिमा होनना बुंदों। दा मिथिंगा अनजिमा लाथिख'निफ्राय जागायनानै ओरैजाय जेन'बा जोबथा रोङिसिम जायो नालाय, जों 1, 2, 3, 4 लाथिख' बिदिनो 130, 50 बिदि लानो हायो जोङो। दा बेवहाय जोंहा नैबे n खौ जों जेखि फज'आ जोंना लाथिख' जायो ना जाया जों बेखौ नायग्रोमनो थिनदों। दा बिदिब्ला जों फिननायाव फैदो। दा फिननायाव दं, जुदि जायखिजाया अनजिमाया लाथिख'जों जोबनाय अब्ला बियो 10 जों रानजागोन। नंगौ नङा? जेनेबा जों जायखिजाया अनजिमाया जुदि नोङो लाथिख'जों जोबनाय जायोबा बे 10 जों निस्सय रानजाथारगोन। जेनेबा 100आ नोङो 10 जों रानजायो, 20आ 10 जों रानजायो, 30आ 10 जों रानजायो, 1000आ 10 जों रानजायो। अब्ला रानजाथारनांगोन होननानै बुंदों। एबा 2 आरो 5 जों रानजागोन, मानोना 10 equal to 3 to 5। दा हयथ' बे 2 जोंबो रानजागोन आरो 5 जोंबो रानजागोन। मारै? जिहेतु जों 10 खौ माजों लिरनो हायो? 2 into 5 लिरनो हायो। जों बेखौ लिरनो हायो। जेनेबा जों एग्जाम्पल हिसाबै 20 खौ जों 2 जों राननो हायो, 30 खौबो जों 2 जों राननो हायो, 100 खौबो जों 2 जों राननो हायो, आरो जों बिसोरखौहाय 20, 30 जेनेबा 100 जों बिसोरखौ आरो 5 जोंबो राननो हाजोबखायो। नंगौ नङा? दा बिदिब्ला 6 to the power n नि रग' सानजाबगिरि बिजिरनानै जोंहा नैबे 6 to the power n नि रग' सानजाबगिरि जोंहा 2 into 3। दा मोननैबो जोंहा बिनि सानजाबगिरि बिजिरोबा जों 2 into 3 मोनबाय। 2 into 3 to the power n। बेनिफ्राय जों मोनोदि 5आ 6 to the power n नि रग' सानजाबगिरि नङा। जिहेतु जोंना 2 into 3 सो दं नालाय, जोंना 5 थाथारनांगौ। जोंना 2ल' दं आरो जोंना 3 थानो नाङा। जोंहा 2 into 5 सो जानांगौ नैबे फर्मआ। अब्ला जोंहा मा होनदों? बेनिखायनो जों मोनोदि 5आ 6 to the power n नि रग' सानजाबगिरि नङा। जोंहा
5आ रग' सानजाबगिरि 6 टु दि पावार n नि रग' सानजाबगिरि नङा। बिदिब्ला n नि जायखिजाया माननि थाखाय 6 टु दि पावार n आ 5 जों रानजाया। बिदिब्ला जोंना बेयो रग' सानजाबगिरि नङा नालाय जोंहा बे 5 जों रानजाहैला। अब्ला जोंहा नैबेहाय जुदि लाथिख' जानांगौबा 2 आरो 5 जों रानजाथारनांगोन होननानै बुंदों। बेनिखायनो 6 टु दि पावार n अनजिमाया n नि जायखिजाया माननि थाखाय लाथिख' जानो हाया, जेराव n आ मिथिंगा अनजिमा। अब्ला जों थाङै थुङै जोबथायाव नायग्रोमनानै जों मा मोनहैखो? जोंहा जानो हाया जाहैबाय ना, लाथिख' जानो हाया जाहैबाय। थारमाने जोंना नैबेयो रानजाहैयासै नालाय, 5 जों रानजाहैयासै नालाय, बियो नैबेखौ माबायासै, गनायासै, नैबे माबाखौहाय खान्थिखौहाय गनायासै। जोंहा नैबिदि मोनासै, बेजों मिलायासै। बिनि थाखायनो बियो रानजाहैयासै आरो बियो जाहैबाय लाथिख'जों जोबजाहैला। जेनेबा नों एग्जाम्पल हिसाबै लानो हायो। जेनेबा नों 6 स्क्वायर 36 सो मोनो जोङो। बेहाय जोंना लाथिख' गैया, 6 सो दं जोबथा सानजिमाया। बेनिखायनो जोंना 6 टु दि पावार n नि थाखाय जोंहा n नि जायखिजाया माननि थाखाय जोङो 6 टु दि पावार n अनजिमाखौहाय मा मोननो हाया होनदों? लाथिख' सानजिमा गोनांहाय अनजिमा जों मोननो हाया। दा फिननाया बेनो। दा फैदो गुबुन मोनसे सोंथि। बेयाव 6 नाम्बार सोंथि। दा बे सोंनायाव दङ 7 सानजाब 11 सानजाब 13 दाजाब 15 आरो 7 × 6 × 5 × 4 × 3 × 2 × 1 + 5 अनजिमाया मानो जथाय अनजिमा नायग्रोम। जथाय अनजिमा, मानो जथाय अनजिमा होननानै बुंदों? जोंहा अनजिमाया बेसेबां रोखोमनि दं? मोननै। जेनेबा जों जथाय अनजिमा आरो नैबेबायदि माबाखौ नायोब्ला जोंना अनजिमाया मोननै रोखोमनि दं। जेनेबा जोंना रग' अनजिमा आरो जथाय अनजिमा। जेराव रग' अनजिमायाव सानजाबगिरि 1 आरो गावल' जायो। जेनेबा रग' अनजिमाना जोंना सानजाबगिरिया मा जायोनो? 1 आरो गावल'। जेनेबा 2आ रग' अनजिमा हिसाबै जोंना 2 नि सानजाबगिरिया 1 आरो 2ल'। 3 नि सानजाबगिरिया 1 आरो 3ल'। नाथाय 4 नि सानजाबगिरिखौ जों नायोब्ला मा मोनो? 1, 2 आरो 4 मोनोना। बे 4आ जाहैबाय जोंना जथाय अनजिमा। आरो जोंना रग' अनजिमाया नैबे 1, 2 जायफोरना 1 आरो गावल' सानजाबगिरि थायो। दा बेखायनो बेवहाय लिरदों जिहेथु अनजिमाया मोननै रोखोमनि, रग' आरो जथाय अनजिमा। जेराव रग' अनजिमायाव सानजाबगिरिया 1 आरो गावल' जायो आरो जथाय अनजिमायाव 1 गाव आरो गुबुन सानजाबगिरिफोर थायो। दा जोंहा मिथिबाय, जोंहा जथाय अनजिमायावहाय गुबुन सानजाबगिरिफोरबो थाफादेरो। दा बिदिब्ला जोंना सोंथियाव होनाय नैबे 7 × 11 × 13 + 13 जा बेखौ नायग्रोमसै। बिदिब्ला 7 जों बेखौ लिरनो हायो? जोंहा कमन लाबाय जों। बे 13 ओरै दङ, दाजाबसिननि ओरै 13 दं, ओरै 13 दं। अब्ला जों बे 13 खौ कमन लायोब्ला जोंना ओरै आद्रा मा थागोन? 7 × 11 × 1 जोंना बिदि थागोन आरो नैबिथिं मा थागोन? 1 थागोन। जेनेबा 13 × 7 × 11 + 1 जोंना बिदि जाहैबाय। अब्ला 13 × 77 + 1 बेजों सानजाबा 77 + 1 78 13 × 13 × 6। दा जों नैबेखौ सानजाबगिरि बिजिरबा 13 × 6 मोनगोन। जि बेवहाय होनाय अनजिमाया 13 आरो 6 सानजाबगासै दं। जोंहा बेवहाय मा दं? नैबेवहाय जोंहा 1 आरो गावल', थामहिनबा 1 आरो नैबेल'नि अनगायै जोंना बेवहाय 13 आरो 6 सानजाबगासैफोरबो दंफादेरो। अब्ला बेनिखायनो बे अनजिमाया मा जागोन? जथाय अनजिमा जाहैगोन। जिहेतु जोंना सानजाबगिरिया 1 आरो गावल'नि अनगायै आरो गुबुन मोननै सानजाबगासै, जेनेबा 13 आरो 6 सानजाबगासै दं। थिग बेबायदिनो नैबे 7 × 6 × 5 × 4 × 3 × 2 × 1 दा जों बेखौबो नायबिजिरगोन। दा बेयाव बेखौबो जों बेबायदिनो, जिहेतु जोंना ओरै 5 ओरैबो 5 दं, जों 5 खौ कमन लागोन।
दाजाबनि ओरैजाय 5 दं ओरैबो 5 दं जों 5 खौ कमन लायोब्ला जोंना नैबे जागोन 7 into 6 into 4 5 थाला into 3 into 2 into 1 plus 1 दा जों बेखौ सानजाबजोबोबा मा मोनगोन 108 plus 1 109 दा जों 109 खौ जों आरो रोदा सानजाबगिरि बानायबावनो बेखौ जों माने रानबावनो हाला नैबे मोनसे रग' अनजिमा जाहैबाय आरो नैबे मोनसे रग' अनजिमा दा बेवहायबो जोंना से आरो गावल' थारमाने से आरो नैबेनि अनगायै जोंहा 5 आरो 1009 सानजाबगासै सानजाबगिरि दंबावो थारमाने बेनिखायनो बेबो मोनसे जथाय अनजिमा जाहैबाय दा जों एन्सारखौ बिदि लिरबानो जाहैगोन दा जोंहा 7 नाम्बार सोंथियाव दङ मोनसे गेलेग्रा फोथारनि सोरगिदिं मोनसे बेंखन महरनि लामा दं सनियाया फोथारनि फाखोसे ड्राइभ खालामनो 18 मिनिट सम लायो आरो रबिया एखे जानथायखौ ड्राइभ खालामनो 12 मिनिट सम लायो हमनानै लाबाय बिसोर सानैबो एखे थावनि बिन्दुनिफ्राय आरो एखे समावनो जुरियो एखे थाबावगोन आरो एखे दिगावनो थाङो बेसेबां मिनिट समनि उनाव बिसोर आरोबाव जुरिजेननाय थावनि बिन्दुआवहाय लोगो मोनलायफिनगोन दा बिदिब्ला बिसोरो एखे समावनो जुरिदों आरो बिसोरहा होनाय दङ नै सासेया रबिया नोंहा बेसेबां मिनिट सम लायो होनदों ड्राइभ खालामनो थाखाय 18 मिनिट सम सनियाया आरो रबिया 12 मिनिट सम लायो दा जों बे सोंथिखौ एसे गोसो होनानै फरायनांगोन जाहाथे बुजिनो हायो दा बेबायदि सोंथिया आनजादाव फैनायनि एसे चान्स थायो आरो फैयोबा बियो बानामनानै फैगोन दा फिननायखौ जों ओरै लिरगोन सोंथिनिफ्राय जों मिथियोदि रबिया फोथारखौ खनसे गिदिं खननो सनियानिफ्राय खमसिन सम लायो दा जोंहा रबिया 12 मिनिटल' लायो आरो सनियाया 18 मिनिट सम लायो नालाय जोंहा खमसिन सम लायो जिहेतु बिसोर मोनसे दिगजोंनो ड्राइभ खालामदों बिसोरो सोंनायाव होनाय दंखायो एखे दिगावनो थाङो नालाय बिसोर एखे दिगावनो ड्राइभ खालामदों बिसोर एखे समावनो फिन लोगो मोनफिनगोन बिसोर सानैजों लोगो मोनलायफिनगोन समा माने मोनसे समानो जाहैगोन आरो जेब्ला रबि आरो सनिया फोथारखौ खनसे गिदिं खनगोन थारमाने बिसोर खनसे गिदिं खनखांनायनि उनावहायनो थारमाने बे ओरै गिदिंबाय बेबो ओरै गिदिंबाय बे समावनो जों बे जुरिजेननायावहाय बिसोरो मोनसे समावहाय थाङै थुङै लोगो मोनहैफिनगोन जाहैबाय बिदिब्ला फोथारखौ खनसे गिदिं खननायाव गासै सम लागोना बिसोरनि साफायै गिदिं खननायाव लानाय समनि एलसिएम थारमाने दा जों नैबे सोंनायनिफ्राय जों मोनसे थिरांथायावल' फैनांगौ जोंहा बेवहाय मा दिहुननांगौ जोंहा दाना बिनिफ्राय जों मिथिनो मोनबायना सोंनायनिफ्राय जों थारमाने बेयो एलसिएम दिहुननांगौ जोंना दा एलसिएम दिहुनबानो जोंना फिननाया मोनहैगोन दा बेवहाय जोंहा एलसिएमा जों मानिखौ दिहुननांगौ जोंहा नैबे रबि आरो जोंना सनिया बिसोरो आलदा आलदा सम लादोंमोन ना जेनेबा सनियाया नोंहा 18 मिनिट आरो रबिया 12 मिनिट दा जों बिसोरनि एलसिएम दिहुननांगौ दा जों बे एलसिएमखौ दिहुननांसिगोन जों बिदिब्ला 18 मिनिट आरो 12 मिनिटनि मा एलसिएम दिहुननांगौ जोंहा होमबा जों बिनि 18नि रोदा सानजाबगिरि दिहुनबाय 12नि जों रोदा सानजाबगिरि दिहुनबाय दा बिनिफ्राय जों एलसिएम दिहुननोसै एलसिएम दिहुननायखौथ' रोंगासिगौ दा जोंहा बेवहाय 2 into 3 जोंना बेयो जाहैबाय एसिड जाहैबाय ना बेवहाय जोंहा कमन 2 into 3 2 into 3 जोंहा बे फैखाबाय दा नैबो 3 आगलायबाय ओमफ्राय नैबो 2 आगलायबाय जों बेखौ लिरबाय 36 मिनिट सानजाबनानै बिदिब्ला रबि आरो सनियाया 36 मिनिटनि उनाव जुरिजेननाय थावनि बिन्दोआव लोगो मोनफिनगोन अब्ला जोंहा फिननाया मोनहैबाय दा बेखौ मोजाङै भिडिअखौ पज खालामनानै नायनानै लिरनानै ला सिनायहां जागोन एसे गोसो होनानै नाय आनजादाव फैनायनि चान्स थायो दा बिदिब्ला जोंना 7.2 सोंथि बिदां 7.2नि सोंनाया जोबजोब्बाय दा जों गुबुन मोनसे भिडिअआवहाय जोङो सोंनाय बिदां 7.3नि सायाव सावरायगोन दा नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव जाहाथे बिथांमोनहाबो बुजियाखैबा बुजिनानै लानो हायो आरो उननि भिडिअफोरनि थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो
जाहाथे आं भिडिअ हगारोब्ला नोंथांनाव नटिफिकेसन सहैयो। गोजोन्थों।